हाय लोगोफोर, आं दिनैहाय आंनि मोनाव आलासि जानो फैदों। दा आङो बेरायनो थांनो नागिरदों। पाहारनिफ्राय गाखोनांगौ आरो ओंखारनांगौ जि खस्थ' जाखायो। आंनि मोननिया बेसेबा गोजौ पाहार सायावसो न'आनो। दा जोङो बेरायनो थांनो दा आगैजों आंजों आंनि मोनाबो बहाबा थांगोन। जों जमा थांसै बेरायनो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक आरो शेयार आरो कमेन्ट खालामनानै होदो आरो साबस्क्राइब खालामदो। बेखौनो बुंनानै एसेयावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नायलांबाय थादो। जायगा नायनो मोनोबा गोसोखौ गोजोननाय मोनो। बेबायदिनो आंहाबो जायगा नायनो मोनोबाथाय गोजोननाय मोनो। बेखायनो आंबो दा जायगा नायनो थांनो नागिरदों। नायलांबाय थादो नोंथांमोना। लामायानो डिस्कुसोलै। अखा हाबाय थानानै खुरखालांजोब्बाय। जर जर हायोना अखाया। आपकी मंजिल हूँ मैं, मेरी मंजिल आप है, आपकी मंजिल हूँ मैं। आंना केमेराया मोजां नङा। हा? फट' थिखांनो आंना केमेराया मोजां नङा। फैजायो दा इदि। Oh video. Hei, timpar dong mata. Fast में उनसे भाव जाए ना। अन्ना खाने आगे जाता। मुनाफा। नंजा बेलाही। आगैजों आंजों बालाजी मन्दिराव बेरायनो फैदों। जों सानैजों नै आगैया फट' साफायगासिनो। बेरायनानै गोजोननाय मोनबाय। जायगाफ्रा जोबोद समायना, नायनो मोजां।